Hello friends, Bodo channel opin konsibau dayo nangtamona nagasno Bodo Job Info YouTube channel da film Kisan 21st kistini sayaw latest update judi nangtanga Sondio dongobla be rangko manai nongla cancel खालामबाय खालि फुजायाव राङारि अनसुंथाइ 21 KST मोनगोन ना मोनला दा बिनि सायाव जों सावरायगोन आरो लोगोसे भिडिअखौ नायग्रोजोब नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो अरुणोदयनि डेट रां सोनाय जाबाय 10 नभेम्बर दा बेयाव BTC आ मोननाय चान्स दंना गैया बिनि सायाव नेक्स्टआव फोरमायगोन आरो लोगोसे जाय बिफां गायनाय 10,000 ग्रुपनि मेम्बार्सफोर नोंथांमोननि राङा माब्ला मोनमारगोन बिनि सायावबो नेक्स्टआव नोंथांमोननो मोनसे स्पेशल भिडिअ खालामगोन बेखायनो नेक्स्टआव नायनो दाबाव दा जियानो जा जुदि सन्देहआव गोलैदोंबा नोंथांमोना PM किसाननि रांखौहाय मोननाय नंला केन्सेल खालामजोबबाय बेनि सायाव लेटेस्ट आपडेट फैदों जों बेखौ दायो नायनोसै दायो जों फैबाय PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय रां सोनाय जोङो माखासे दानखौ नायग्रोगोन बेनिफ्रायसो डेटखौ जों सावरायगोन दा बेखायनो जों थांनाय बाराव जों नायोब्ला PM किसाननि 20 किस्तिखौहाय जोङो 2 आगस्टआव मोनदोंमोन ना दा दानिया रां सोनाय माखासे दान एबा मान्थखौ नायोबा एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे सोनाय जायो माने दान मोनब्रैजों खनसे किस्ति सोनाय जायो आरो बोसोराव गासै 6 रोजा मोननो हायो बेखायनो खनथाम सोनाय जायो आरो दानिया जों डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोनाय जादों आरो लोगोसे मोनबाय आगस्टनिफ्राय नभेम्बर दाननि गेजेराव खनसे सोनाय जायो दा बेखायनो जोंनि लेटेस्ट आपडेटआ बेनो जाबाय नभेम्बर दानाव फार्स्ट सप्तानि गेजेराव मोननाय चान्सआ दङ बेयाव नायबानो जाबाय नै आगस्टनिफ्राय नभेम्बरसिम खनसे सोयो नालाय दाथ' अक्ट'बर लास्ट सप्ता जागासिनो नाथाय दासिम अफिसियेलि डेटआ फैथ'वाखै बेखायनो जों नोजोर बोयोब्ला बेनो जाबाय जोंहा नभेम्बर फार्स्ट सप्तायाव फैनाय चान्सआ दङ हरखाबै गोदान डेट फैयोबा नोंथांमोना गोदान भिडिअ मोनफिनगोन दा एसे लेट जानाया बेनो जे माखासे सन्देह गोनांफोरखौ मा रिजेक्ट खालामगासिनो बेनो जाबाय PM किसाननि 21 किस्तिखौ आरो थांनाय बारनि 18, 19, 20 किस्तिखौबो केन्सेल खालामनाय जादों दा सोरबादिखौ केन्सेल खालामदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ आरो बेखौ लाइभ प्रुफ नायनोबा नोंथांमोना नैबे स्टेटासआव अप्शनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंबो नायनानै लानो हायो दानिया सोरबादि केन्सेल जादोंनो जों बेखौ रोखायै मोनखाबाय जेनेखि फार्मार्सफोर बिथांमोननि मोनसे क्राइटेरिया थायो नालाय दा बे क्राइटेरियाजों गोरोबबासो रांखौ मोननो हायो दा बेखायनो बेयाव ओरैबादि बुंदों माखासे सन्देह गोनांफोरखौ माने बेयाव केन्सेल खालामनाय जाबाय दा बेयाव नायदो नै बिथांमोना मोनसे टेम्परारि माने स्टप खालामबाय जे नोंथाङा जुदि बट मोनदों बा हासबेन्ड आरो वाइफ माने सानैबो जुदि न'खराव मोनदोंब्ला एबा बिफा फिसाला बा हिनजाव मोनसे दाग नाम्बारजोंनो एबा हानि पाट्टाजोंनो जुदि सानै लादोंबा थ' गासैबो माने दानिया मोनथिखायो बेखायनो माने माखासे सन्देहआव एबा सासपेक्टखौ दोननाय जाबाय आरो नोंथांनि पेमेन्टखौ स्टप खालामना दोननाय जादों बेबादि बिथांमोना रिमार्क्सखौ एबा जाहोनखौ फोरमायहरदों दा जुदि नोंथांनाबो जादोंब्ला स्टप जादोंब्ला एग्रिकालचार अफिसाव खनसे भिजिट खालाम आरो डकुमेन्टस भेरिफाइड खालामजा होमबाथाय नोंथांमोना किस्तिखौ थाबोनायखौ मोनगोन आरो दा जियानो जा माने न'खराव सानै मोननो हाला PM किसानखौ दानजोब्बाय दा बेखायनो जुदि बेबायदि केसाव एबा सासपेक्टआव दङब्ला नोंथांमोना टेम्परारि माने स्टप खालामना दोनदों आरो बेखायनो माने बिथांमोना कन्टेक्ट खालामना दोन एग्रिकालचार अफिसाव दा स्टेटासआ जुदि अकेब्लाबो नोंथांमोना जुदि न'खराव सानै मोनदोंबा स' बेखौ माने केन्सेल खालामना होनाय जाबाय दा बेखौबो नेक्स्टआव 21 किस्तिखौ बियो मोननाय नङा जुदि नोंथांना बेबादि सेम कन्डिसन जादोंबा आरो अके माने एलिजिबिलिटिया गोरोबासै आरो इनएलिजिबिलिटि जाबाय थ' बेखौ नोंथांमोना मोननाय नंला बेनो दा 21 किस्ति डेटआ दायो फिक्स जाथ'वाखै दा जेब्लानो फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दानिया नैबे जाहोनखौ नायनोबा नोंथांमोना मायाव नायनांगौ जों बेखौ थांसै दायो जों वेबसाइटआव फैबाय बेनिफ्राय नैबे स्टेटासआ बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आइडि नाम्बारा बेखौ बक्सआव होनानै नैबे केपचा क'डखौ होनानै गेट OTP होयोबा जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बेयाव मेसेज थांगोन OTPखौ मोनगोन जुदि आइडि गैयाबा बेयाव क्लिक खालामनांगौ आरो आइडिखौ नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हायो आरो दा स्टेटासखौ जों नायनोसै दा मबाइल नाम्बारा जायफ्रा लिंक दङ बेखौ होफिनदो बेनिफ्राय केपचा क'डखौ होनानै गेट मबाइल नाम्बाराव होनाय लोगो लोगो जायनिखि मबाइल नाम्बारा लिंक दङ बे मबाइल नाम्बाराव SMS थांगोन आरो बे आइडि खौ नोंथांमोना लानानै स्टेटासखौ नायफिननो हायो दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोना नायनांगौ आरो दा बेनो नोंथांमोननि माखासे प्रसेस लेभेला जे सन्देहआव गोग्लैदोंबा नोंथाङा PM किसानखौ दानजाबाय मोननाय नंथ'ला जुदि बेखौ सल्भ खालामनोबा एबा नोंथांमोना जुदि बेखौहाय फोसाबनोब्ला अब्ला एग्रिकालचार अफिसाव थांनानै कन्टेक्ट खालामनांगोन जेनोखि बिथांमोना बे खामानिखौ मावो अब्ला नोंथांमोना साक्सेस जानाय चान्सआ दङ नेक्स्ट केसनि थाखाय आरो दा नेक्स्टआव गोदान डेट फैयोबा नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन